Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फैदो रजे ब्लग चेनेलाव बयखौबो वेलकाम खालामबाय ओमफ्राय दिनैहाय जोङो बेरायनो थांगोन आब' दङ आब'नि फिसाय दङ ओमफ्राय जोंहा मिस्टार बेंग्लाय आंजों साब्रैजों बेरायहैगोन दिनैहाय स' नोंथांमोनाबो जोंनि भिडिअजों लोगोसे नायलांफाबाय थादो नामा होनो लोगोफोर बिदिब्ला जोङो थांदिनि चलो फाइनालि पेलेसावहाय नै आमोखाफोरा अभी पकड़ लियो बाद में ले दियो आने जेरा नैजौ बाजिनो आया आखायसोनो आरायस' नैजौआव लायनो गोनां बे मोजां मारने के अच्छा रहियो नहीं अंदर में घुस के फोटो वीडियो मारने के लिए चीज भी पकड़ी नहीं आने तो अलग अलग गेट है मैडम 4-5 थोड़ा कम में तो नहीं जो अच्छा चीज है लोगोफोरनो टिकेट लानोसै ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಟಿಕೆಟ್ ಅನ್ನು ಪಡೆಯಬಹುದು ಅರಮನೆಯ ಆವರಣದಲ್ಲಿ ಸ್ವಚ್ಛತೆಯನ್ನು ಕಾಪಾಡಲು ಈ ಮೂಲಕ ಪ್ರವಾಸಿಗರಲ್ಲಿ ಕೋರಲಾಗಿದೆ ನಿಮ್ಮ ಚಲನವಲನದ ಮೇಲೆ ಸಿಸಿಟಿವಿ ಕಣ್ಗಾವಲಿರಿಸಿದೆ ಹೆಚ್ಚಿನ ಮಾಹಿತಿಗಾಗಿ ಉಪನಿರ್ದೇಶಕರು ಮೈಸೂರು ಅರಮನೆ ಮಂಡಳಿ ಇವರ ಕಚೇರಿಯನ್ನು ಸಂಪರ್ಕಿಸಲು ಕೋರಲಾಗಿದೆ tiket lana gitu nih lanan Welcome to the world famous Mysuru Palace. Beware of pickpocket items purchased by the visitors in the premises of the Mysuru Palace. The sound of light show is projected at the palace door. सब लोग सारा फोटो लगाउने छ डिस्लार छ समायना नहीं इधर थोड़ा आगे मैडम कितना बड़ा में कितना 100 रुपए 100 रुपए ये प्लास्टिक 100 रुपीस नॉन टवल प्रिंट अभी मिलेगा किला अंदर देख सकते हैं इधर रेडी हो जाएगा इधर के एग्जिट है बाद में पैसा लेना अभी फ्रेश हो जाएगा अभी ने गोसोखौ बिराद मोजां मोनदों लोगोफोर बेंलाया माइसुर पेलेसाव बेरायनो लिंबोदों ओमफ्राय दा सान्दुंखाय मोनसे लाबाय 50 रुपिस थैंक यू Ay, pwede ang nanay lang sa
Next, सब लोगी वीडियो सच वीडियो మేడం బాయ్ బాయ్ సార్ ఓకే సింగల్ మేడం టర్నింగ్ Labai. Bye sakar jang dislar jang labai dislar अच्छा साबरी ko खेबदे नै बार खाबसि साबरी ओमफ्राय लोगोफोरबो हाबनोसै दाना दुखनांगौ नङा ओमफ्राय लायसो बुजिया लागासो नालाय Okay. ओइ दा हियो Yeah. Burung dia birak. Burung dia. Belum sampai lah video. Ah video lah tu. Apa ni? Dadah. Dadah. Finally. Berat tu, benar-benar ni berat dan nampak boy bila tu. Ada apa sedap bio semundar. Kamu sakha? Apa hal apa kau dah? Video lah ni. आइरें टपि हमलायनानै गानफब जोमफब देलायनानै बबाव थांनो ओरैसो थाङागौनो ओरै थाङागौनो बेजों आं उन थाबायफाग्रा मा जानोसै दिनैहाय बेसेबां हाजिरा होगोन एबा केमेरामेन जानायनि बेयाव दाबो खनसे माबा मोनाखै सिङाव मन्दिर दं सना बायदिसिना दंजोबो मिउजियाम सिस्टेम मन्दिरबो दं सिङाव नोगोद बिहिर जायोलै दिनै बारा बिहिर नंबावासो सेन्देल मा दोननोहाय टिकेट लानांगौ ओरैबायदि बिहिर लाहैदो टिकेटना औ सेन्देल खुना थाबाय लानांगौ औ सेन्देल गानलांजोबनांगौ ना मोनसे जरासेयाव हटेल दखाननि थाखाय ओमफ्राय जायगाया महाय हा ए बेसेबां नाम्बार जोंनिया 4 नाम्बार माने लोगोफोर माइसुराव हाबफैयोब्ला बैयाव गेटआवहाय 100 लायो इजों गोसोबायदि बेरायनो हागोन ओमफ्राय सिङाव हाबनो थाखाय सेन्देल गाननो मोना सेन्देलखौहाय माने नों जायगा दायसाव दोननो थाखाय सासेयाव 2 थाखा होनानै हाबनो हागोन ओमफ्राय मना गांसे होखायो नै बे मनायाव नोंसिनि सेन्देल जुथा दोननानै खथा होना होखायो जोंहा 4 नाम्बार खथायाव मोनबाय बे मनायाव सोना दोननोसै जेब्ला दा ओंखारो बिनिफ्राय कमप्लेट लानो थांफिननोसै फैदो लगार सब
बे सिङावहाय भिडिअ लागोन आंबो औ दाबो खोथियामाखै आं दोनहैबाय नै सेन्देलखौ आथिं गोजा थांनांसिगोन आरो दाना नै नै बेंलाया बिदिसो खालायो भिडिअखौ मायबा मोजां बिउटिफुल माने बे फैफिनग्रा आरोना ओमफ्राय थांसिगोन लोगोफोर नै जों बेरायसिगोन माने बेंलायखौ ब्लग लाहोदोंमोन ओमफ्राय बेंलाया गावहानो खालामबाय आरोना ओमफ्राय दा आंनो खेबबाय ओमफ्राय आथिं गोजा थाबायनांबाय आरो जोङो नै हाबजेनबाय लोगोफोर नै जों हाबजेनबाय फाइनालि गोदोनि लादो बेफोरबायदि दं आरो नै सिङावहाय बेफोरबायदि नुनो हागोन दे जोंखौ आइफनजों फट' लालाय ओमफ्राय नै बेबायदि मुवाबो नुफैबाय आङो दिनैहाय बे गराय गारि नामाथाय बायहेरायावबो दं आरो ना दोननो रोङा आं जि खेबसेनिया ओइ सौग्रानोसै जोबबायसो ओरैसो लागावलायबावनोसै जाबाय देंलाय जौगानाय दिदि नुगोना नुजायाथाय बिराद दोनथा लानायाबा नायदोरा जोबो खेबदों मा नोंथां मोजां बहायो एथ' हाबनो मोनालै फिथा होजोबदों दे बहाबनो मोना नै मोना हाबगौमोन आं बहाय हांमा थाबाय आंखौबो फट' लादों मोनसे खालायसै नोङो रुलाय नै मालाय जोंहा बेवहाय जों आब'जों लागावबाय होबाय फट' लादों मालाय नै ओमफ्राय ओरै केमेरामेना नै जोंहा सार बेंलाया खेबग्रा बेवहायखौ आब'खौ ब्रिटिशनि मा बानायनायनि थाय नै ओरैनो ओंखारबोफिननाय जायो नै मोजां मोनबाय फैनानै मोनदों दा दिनै फार्स्ट टाइम हाबफैबाय लोगोफोर माइसुर प्लेसावहाय बरियाल' नांखायो गोसोआ आइयो ओरैदि फिसा आब'मोनबो दं होननाय ओइ थाबोगोन आब'मोना थाबोबाय देग्लाय आब'मोना थाबोबाय आब'बो फट' लागौहाय मोनला सिस्टारा नै फट' लादों जोंबो लागोन नोंथांमोनाबो हाबफैनो हागोन लोगोफोर मानो होनोब्ला माने 100 रुपिसजोंनो जायो 100 रुपिसखौहाय नोंनि हाबनो बेरायनो थाखाय दानदो ओमफ्राय बेनिफ्राय 2 थाखाखौहाय नोङो नोंनि सिन्देल दोननो थाखायहाय होनांगौ आरो बेल' लोगोफोर बांद्रायबो थाङा बेजोंनो नों गोसो बायदि बेरायनो हायो बेसेबांबा गिदिर गुवार बेखौ नों बेरायनो मोनगोन आरो सनानि सियार ने सनानि गुबैखानै सना गुबै आयु माबासो रिक्सा बायदिसो बुस्थुआ रिक्सा बायदि नै
माने आरो केकना मोनसे 80kg야 스포나로. 요하이. 4천 가시죠 상. 4천. लोगोफोर जोङो दायो थांफिनसिगोन ओमफ्राय जोङो बै मोनसे माबायावहाय थांबावगोन मा होनो ओमफ्राय ओरैनो 4 नाम्बाराव जोङो जुथा लाहैफिननोसै स' लोगोफोर अननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आरो लोगोसे बे फैदो रजे चेनेलखौबो नोंथांमोना अननानैहाय हाजासे शेयार खालामना हो नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय सारा खेबनो नागिरबाय नै थारला गैया आं गुसुल' खेबोलै हा गुसुल' खेबदों माने या बहा खनब्रै जाखाबायनो भिडिअ लालायना माने बे सिङाव हाबनायखौल' दसे लादों आरो ने सिङावनिखौल' लादों बे साउन्डखौ लादों बे सिङाव हाबफैनो मोनाखैमोन नालाय ओंखायनो देखायबाय आरो ज'नो ने दिन्थिलाबायनो मोना केमेरा खेबलाबायनो मोना सिरि सिरिसो स्लोबनो ओमफ्राय आंनि चेनेलखौ बारायनायनि एसे बुंना होदों दे नोंथांमोनखौ बयखौबो आखाइ खबजोबनानै खावलायनाय जायो फैदो रजेनि चेनेलखौ अननानै नोंथांमोना नुसनदोंब्ला साबसक्राइब खालामनानै होदो भिडिअफोरखौ शेयार खालामनानै होदो ओमफ्राय नै माबायाव सोना होलाय होगोन र' होगोन भिडिअफोरखौनो मोजांथार होथेरायो ओंखायनो बायो आं बिदि मानसिखौहाय सानफ्रामबो भिडिअ होबाय थानांगौ होनब्लासो देरनो चेनेला एसे बेस्थ' नालाय खामानियाव ओमफ्राय बेखायनो बारा होनो मोना गावबो होनो मोनखादों माने जोङो दायो ज' मोनसे रेस्टुरेन्टआवनो मावसै नालाय ओमफ्राय बेंलाय साराबो होनो हाले आंबो होनो हाले ओमफ्राय दिनै सुटि लाबाय आरो जों सानैबो ओमफ्राय आब' दंफैयो बेवाइ दंफैयो बेंगलरनिफ्राय बिसोरबो दिनै माइसुरावहाय भिलेजाव बेरायनो फैदों ओमफ्राय दा ओंखायनो जोंबो सानैबो सुटि लाबाय ज' बेरायबाय नोंथांमोन नुफेरै जायगाफोरखौ एक्सप्लर खालामनानै देखायगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो चेनेलफोरखौ साबसक्राइब खालामनानै होनो दाबाव Thank you sir, Sir Bengai. सेन्देल गान दं ಹಾಗೂ ಶನಿವಾರದಂದು ರಾತ್ರಿ 8 ಗಂಟೆ 15 ನಿಮಿಷದಿಂದ 9 ಗಂಟೆ 15 ನಿಮಿಷದವರೆಗೆ ಧ್ವನಿ ಮತ್ತು ಬೆಳಕು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕನ್ನಡ ಅಭಿರುಚಿಯನ್ನು ಹಾಗೂ ಗುರುವಾರದಿಂದ ಶನಿವಾರದವರೆಗೆ ಪ್ರತಿದಿನ ರಾತ್ರಿ 7 ರಿಂದ 8 ಗಂಟೆ ತನಕ ಧ್ವನಿ ಮತ್ತು ಬೆಳಕು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಇಂಗ್ಲಿಷ್ ಅವತರಣಿಕೆಯನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಬಹುದು ವಾರಾಂತ್ಯದ ಟಿಕೆಟ್ ಕೌಂಟರ್ನಲ್ಲಿ ಮಾತ್ರ ಈ ಮೂಲಕ ಪ್ರವಾಸಿಗರಲ್ಲಿ ಕೋರಲಾಗಿದೆ ನಿಮ್ಮ ಚಾನಲ್ ಮರೆಯದ ಮೇಲೆ Bye bye. We'll see you in the